आयदानि सायाव आं ब्लग इउटुब चेनेल खेबसे खेबसे प्रभाइडिं देबे खबर भिडिअ समाव दिनै आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोना देखायगोन जाहाथे नोंथांमोना मोजाङै नायबाय थाबानो जाबाय बेनि उनाव नोंथांमोना लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दा बाव लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ नोंथांमोना थुना दायो आङो थांनोसै आं दिनै दिवसाव दिनै बे फुंबिलि गोथार समाव दायो आं खोमसिफांग्रोन दायो आं ओंखारलांनोसै साबिलानि दा आं रुमनिफ्राय ओंखारलांनो दानाबा खालामारिगोरनि थाङो आसोलफोर मा खालामदों? आदसा मोजां ना खबरा? आदसा नोंथाङा थाङा फैनि मन्दिराव थादो दे फैगासिनो टिउसन दंना? दायो आं थांगासिनो मन्दिराव आं थांनो ओंखारबाय नोंथांमोना नुगोन नायबाय थाबानो जाबाय बेखौ खेवना लाग्रोनि आङो थांबाय आं दा थांगासिनो थाबायलांगासिनो आङो दा रड मोनफैबाय आंना थांगासिनो मेन रड मोनफैबाय आङो दा थांगासिनो आङो दा नै गारिफोरनिफ्राय बारस'ग्रोनि आंना थांगासिनो थाबायलांदोंसो थाबायलांगासिनो आङो दा नोंथांमोना नुगोन थांगासिनो आङो गगामुग टाउन मोनसिगोन सारियालि ट्रफिक मोनसिगोन थांगासिनो आङो दा आं थांगासिनो ट्रफिक मोनहां जाबाय नोंथांमोना नुजोबगोन आं देखायजोबगोन गासिबखौबो आं बहा थांदों आरो मानो थांदों दिनैथ' मिथिखायो नोंथांमोना मंगलबार फुंबिलि सम होननानै बयहाबो मोनसे धोरोम थायो जाहाथे बेयाव बयबो धुप धुना एबा आलारि बाथिफोर दिनै फुङाव सावो थांगासिनो आं दा ट्रफिकआ मोनबाय नै सारियालि मर्निं ना इसिबां फुङावथ' बारा मोनजायाखै नालाय बारा मानसि गैया दा बारस'नानै लानो मानो होनबा गावबागाव साइडजों थाबायनाय बायदि जाया नालाय ओंखायनो आं दा बारस'बाय दा आङो मोना जाबाय थांगासिनो दा आं मोनसिगोन थौदो दानाब्ला आं थुब्ल' बायगोन दै लोगोफोर थुब्ल' आं जेबो बाया मानो होनब्ला एसे मानि प्रब्लेम ओंखायनो आं थुब्ल' बायगोन लोगोफोरा आं दा फैयै दा मोनफैबाय हनुमान मन्दिर गगामुगाव नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नोंथांमोना फैनो हागोन धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग टाउनावनो नोंथांमोना लखिमपुर रडआव नायनो हागोन आं दा फैयै आं दा मोनफैबाय दा आङो आथिं सुनो थांनि मानो होनब्लाथ' जोंहा आथिं सुखायो नालाय मन्दिरखौ फैबा दायो आङो आथिं सुना लाग्रोनि जायगाफ्रा दा एसेबां मोजां जाथ'वाखै साफासो खालामगासिनो दायो मानो होनब्ला लकडाउनाव रावबो फैयाखैमोन नालाय बेनिखायनो दा बेसेबां साफा खालामनाय जायाखैमोन दा आं आथिं सुगोननि टेबाव आथिं सुखांबाय आङो दा
बेकग्राउन्डखौ देखायजोबगोन नोंथांमोननो गासिबो जोबोद मोजां जायगायालाय माखासे फुजा खालामगासिनो आं गासिबो देखायजोबगोन आं दा धुप सावगोरनि नोंथांमोननि गोसो सावो जायगाया गासिबो मोजां गोजा दा नै मोनफैबाय ओरैबो दं नैबे आइ लक्ष्मी बिथांमोना दंफां सावो बाबा कृष्ण आरो आइ लक्ष्मी बे जाबाय बाबा हनुमान बेनो जाबाय राम आरो लक्ष्मण सीता बाबा हनुमान बे जाबाय बाबा गणेश नोंथाङा बहा सावो नोंनि गोसो आङो दा